आंनि बड' ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायलायबाय मोनसे बैसागुनि भिडिअ लानानै बरायलायबाय आरो ना माने नै बिथिं आंनिथिं सासे आदा दं आरो नै पुरा एकदम मा होनो पुलिसफोर बायदि नुदों आरो BSF ना BSF ओमफ्राय तमिलनाडु असम इन असम हिंदी इतना अच्छा मालूम नहीं है और बोरो लैंग्वेज अच्छा मालूम नहीं तो तमिल ये मैं यार ये बिथांनि मुङा जादों केसि जे पिए माने खांख्राइ सि माने सावना जाग्रा असम लाइक टू ओभार लेट आसाम आया दाने बर'बो गेजेर गेजेर नोंखौ आं बारा मोजां मिथिया नोंथांखौ एसे आङो नोंथाङा माने बर' रोङो नामा बे जायगानिफ्राय बर'फोर बिराद माखासे परियाल लानानै बा गथ' गथाय परियाल गारलांना खामानि मावहैनाय दङ बर' फिसाफोर दा नोंथांखौ बर' भाषा फोरोंनाय खोनादों दा बेसेबां सैथो रोंमारना रोंमारा बर' एसे रोङो आङो ओजों थानानै एसे बर' लोगो मोननानै आं बर' रोंदो ओमफ्राय बेयाव जाहैदों माने बे सैथो असैथोनि खोथाया जोंनि बिहार झारखान्डनिखौ रावबो जेबो बानायाखै बेयाव जोंनि आसामनिया परियाल लानानै तामिलनाडु बेंगालराव मावना जानो हायो होननानै आं मिथिनो मोनदों आं मिनिस्टारजों लोगो लोगो रायज्लायखादों आरो जगाजग खालामखादों बै समाव जथेस्थ' बिथांमोनाबो माबादोंमोन ओमफ्राय नियाय नागिरनानै उनाव मोनदों दे जल्दी थालाय माने नै इथिं सिलायाबो नै एकदम सिलाय बायदि नुखादों आरो दे जान खैथा खारो गुलिया खैथा खारो 10 टाका 10 टाका 10 माबाफोर दुस्थ' जायोबा गावगोन आरो ना माने नोंथांनि सिलाया एकदम रेडिखा आरो ना गुलि सुलि सोना लाखाबाय सोखाबाय माबाफोर गुनु माने लोगोफोर बे गाजों लोगोसे मिनिस्टारफोर फैफादों आरो ना माने नोंथाङा बेहाय मोसागोनबो नामा दिनैनि दिनाव जेनेबा बैसागु बोथोरजों नोंथाङा गानै जोमै ओंखारबोनाय सिख्लाफोरजों नोंथाङा मोसाफागोन नामा आं सिख्लाफोरजों मोसानायखौथ' असम्भब मानो होनबा जाय मानसिया बिबाजै आंजों सोमोन्दो गोनां दङ बिथांमोनजों आं मोसानो थाखाय रेडि दं खिन्थु फिसाफोरजों मोसानाया आंहा असम्भब जानाय नंला गोदो मोसादोंमोन फांसनाव बिदिनो बहुद माबा मोसादोंमोन खिन्थु दा आङो फिसाफोरजों मोसाया जायनिखि बिबाजै सोमोन्दो जायो बेजों आं मोसाफागोन आरोखि बेयाव रेडि दं आंहा बर'खौ आं एसे एनै रोङो खिन्थु गुमुर माने एल्लु एल्ला बर'खौ बुंनो आं रोङा जाहैबाय मानो जाहैबाय होनबा सादा सिदाबा आं बुंनो हायो दा तामिलनिबो आं बुंनो हायो मानो आं बेयाव नायफैदो मानो माबा आं बुंसै नोंथांमोननि सिगाङाव माने होनबा नोंथाङा एसे रायजोफोरनि थाखाय आंनि बे नायबाय थानाय लोगोफोरनिसिम नोंथाङा फंनैसो तामिल भाषाखौ रायज्लायनानै होदो आं बिनि थाखाय नोंथांखौ खावलायबाय आदसा आं बेखौनो रोङो जोंनियाव फैनानै नुफैबाय मा जोंनि बेखौ मा डिस्ट्रिक्ट होनो उदालगुरि डिस्ट्रिक्ट एकदम एकदम माबा एकदम एप्लिमेन्ट न'आनो गैया थारमाने बेबायदि आं नुफैदों आरोखि ओमफ्राय बेबायदि हिसाबावबा आं बारा बुंनो हाला सरकारा मा खालामो जोंनि तामिलनाडु सरकारखौबो आं खावलायो जाहाथे बिथांमोना गोजोनै जोंनि आसामावबो बेबायदि खालामना हरो होमबालाय नोंथांनिसिम थेंक इउ जासिहरबाय लास्टाव खुलुमबाय आंबो खुलुमबाय लास्टसिम लाबाय थानोसै आरो ना मोनाजासिम आरो जागोन
नायबाय थानो हाया बुंबायबो थाजाया फैसा दुबायब्लानो नोंखौ आं लायथारनोसै नायबाय थानो हाया Ôi, ra ngoài cho tôi.